लोगोफोर Happy New Year जोंहा सिगां बोसोराव जानाय बायदि New Yearनि ना आर्टिस्टफोर गोजा ओमफ्राय नोंखौ दा देखायगोन आं रायलायग्रोनि ओमफ्राय गोजा आरो देग्लायबो माने दा बेसेबां दं माने आर्टिस्टफोरा फैजोब्बायानो देग्लायबो बिदिनो जयै जानो नागिरदों आरो लोगो मोनलायफिनजोब्बाय सिगां बोसोराव जानाय बिथांमोना जयै लोगो मोननाय बिथांमोना मोजाङैनो मोजां दङ आरो बिदिनो मोजाङै मोजां बारलांबावथों देग्लायनि बोसोराबो आं बेखौनो इसोरनाव आरज गाबो आरो नोंथांमोनहा बयहाबो पिकनिक जानायनि सम दा नोंथांमोनहाबो माने बे बोसोरखौ मोजाङै मोजां बारहोलांनो हायो आं बेखौनो इसोरनाव आरज गाबो होमबा आं लोगोफोर खिथानोसै सोर सोर फैदों हाय हेल' नद' नै फाग्लि फाग्लिखौ लोगो मोनबाय जोंहा सानैजों जेरावखि थाङा मानो ना लोगो मोनफिनलायबाय ना माने जेरावखि थाङा लोगो मोनलायखायो आरो फन हरलायलायखायो जोंहा बबा थांनोबाथाय माने मिलायनाय मोना नालाय बेनिखायनो मिलायनायजों मिलायनाय एसे साबसिन जायो नालाय बेनिखायनो माने बिदिनो आरो गुबुन हिर'फ्राबो बिदिनोखा माने बहाबा थांबा लोगो लालायनानै थाङो गासिबो थिग बेबायदिनो जोंबो आरो आब'मोन दङ बिसोरनो मिलायो दा आब' माखासे फैबाय दा बिसोरबो खेबसै आङो बिसोरबो जोंजोंनो बिराद मोजां मिलायखायो आरोना दा आङो बिसोरखौबो देखायनोसै आरो सोर सोर फैदों फैगासिनो दङ हारसिं हरफ्लांलायलायबाय रायलायनाया ओमफ्राय दा सोर सोर फैदों एसे सेंग्राफोरखौ खिथानोसै एक्टरफोरखौ खिथानोसै एक्ट्रेसफोरखौ खिथानोसै सिनियर आर्टिस्ट जुनियर आर्टिस्ट बिसोरखौ खिथाजोबसै ना देखायजोबबाय फुंसिनबायना नै नोंहा एबार देग्लाय आंना खालि जानायल' ओमफ्राय आंहा एसे जिम लानो हाबदों नङाबा आंबो आयौ मोखाङानो बेसेबा गिदिर जाबायमोन आंनाव नै बिदि आखावलायानो आंना दा जागासिनो मोदोमा ओरैनो जानानै नोंना दा एसे बारायबाय बेनि सानाव दा थेंक इउ सोरखौ लोगो मोनो नागिरबावनोसै जोंहा अनिल एक्टरखौ लोगो मोनबाय ओरै फै फै आं भिडिअ खेबगासिनो दं दे रायलायग्रो बरिया नमस्ते हेपि निउ इयार दे मोजां ना खुनुरुखुम मानो खुनुरुखुम जानांगौ जाखो बाराबो मोजांद्राय नङा खमद्रायबो नङा अह माने माबा दं मिडियामाव दं बांद्रायबाबो बोरैबा जायो बांद्रायबाबो जायो आंथ' मिथिला नाय ना हरदो आब' हेपि निउ इयार दे एबार दासो जोंहा नै मोसाग्रा आब' लोगो मोनलायबाय जोंहा ज'नो ओमफ्राय बे आब'खौ सिनायासै आं सिनालिनि ना अ दे नै जोंहा आब' एक्ट्रेसा हेपि निउ इयार मोजां ना औ दे ओमफ्राय दे आयं जोंना खुलुमबाय औ मोजां ना आयं मोजां औ दे बिदिनो बे बोसोरा मोजाङै मोजां बारलांथों बेखौनो इसोरनाव आरज गाबो औ दे थेंक इउ आदै गोजोननाय थाबाय औ लोगो मोनबावलायबाय ना ओमफ्राय दा बोसोर दा 20 दा माबा 23 जाबाय बोसोरसे गेसाव औ ओमफ्राय आरो लोगो मोनफिनबाय जोंहा देग्लाय गोजोननाय थाबाय औ दे थेंक इउ बेबायदिनो बे बोसोराव मोजाङै मोजां बारलांथों बेखौनो आसा खालामबाय आं औ दे आरो ओरैहाय दङ जोंहा नै आदै मोजां ना हेपि निउ इयार औ दे दे आदैनाबो माने मोजाङै मोजां बारलांथों बे बोसोरा आं बेखौनो आसा खालामबाय औ थेंक इउ नै जोंना आयंआ जोंना आयं एक्ट्रिसा हेपि निउ इयार आयं थेंक इउ औ दे थेंक इउ हेपि निउ इयार औ दे ब्लग भिडिअ औ दे हेपि निउ इयार औ दे थेंक इउ आगै नोंनि जोबोलाया रंजानाय समाव आइ आंखौ मोसानाय जाबाय बियो जायो बिखाया खावसे सिगां बिखा सुग्लायनाय आगै नोंनि जोबोलाया रंजानाय समाव
लोंनानै आंनि बिखाया खावसे सिगांबाय आगै खावसे सिगांबाय मोसाखाबाय नै जोंना आनैया हायो बेयाव बेसेबां दङ केजिया बेयाव 5 केजिसोल' दं बे 5 केजि दा 2.5 हा आराय केजि ना ओरैहाय अमा दोननाय अमा एवग्राया उरखाव ब्रह्म Happy New Year. Oh, deh. संबाय थाद' दे जों खामानि मावनांदों बेस्राफ्रा औ दे माबा माबि बुंनो थोनदोंमोन दा नाथाय गोसो सिंनिफ्राय बे प्रग्रामा मोजाङै मोजां रंजा बाजा जोबलांनांगौ जाबाय दे नित्सर नङानो नित्सर नङा जाबायना जाबाय थायोमोन दा बेखौ आं नंदों बर' हिन्जावखौ नायबाय थादों ओंखायनो थाव सोबाहायदों आरोखि दानाथ' सोबाफ्लांबाय आङो सक साराब गोनांसोनो सिबाया दानिया आङो दानो 500 थाखा मुलि जानांगौ होननानै 500 थाखा होबोनांबाय उनाव मोजां नायबाय आं हिन्जावाबो हाबा जानायसो थारमाने ओरैबायदि फिसा थुदों हासुगनसि समानल' थुदों माबाखौ मा होनो बे सिन्दुरखौ आंबो सिनाया बे जे हाबा जाखानाय ना माने सिख्लासो नंदोंमोन थारमाने जोबनायाव मोनथिबाय हासुगनसि समान सिन्दुर थुदों आरोखि ओरैसै नङा होमबा जोबथ'बाय लोंथ'दो आरोखि बिथाङा नागालेण्डनिफ्राय माने गोदो नागालेण्डआव थाहैयोमोन आरो ओमफ्राय बिफाया बर' बिमाया नागा क'क्राझार आप डाउन खालामो नामा सोमखौ थेफा होनो बिदिखौ थेफा बायसै दा जियानो जा गिबियाव गोदान बोसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय नै आदा राजिबा दासो लोगो मोनो मोसानो नागिरबाय आयु गोजोननाय थाबाय थेंक इउ राजिब ब्रह्म आरो जोंना बे सरि राजिबजों जाय गोलैदों फैदो औ दा नै सारा जेखौ नाम बोखोदों आं बेखौनो मोनखादोंमोन आंनिसो दा जोंहा जोंनि सिनियर सेफ्टि बर'नि सिनियर सेफ्टि एक्टर बिथांजों दा जोंहा 40 नङा सेफ्टि औ सरि रिदान नोंथां No. Oh yeah. 3, 2, 1.
जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट फरायसालि बयखौबो माबा माबि बुंनो सानदोंमोन दा नाथाय गोसो सिंनिफ्राय ओंखारबोआ जिनिसा सालायाव ओंखारबोआ मा मिथिसार बायदि नुखांलाय बेखौलाय मिथिसार बायदि नुबाय आं बे जिनिसखौ हाइटखौ नायनानै उदैयाथ' खाथेनायसो जायखिजाया बयखौबो आं खावलायबाय दिनैनि बे प्रग्रामा मोजाङै मोजां रंजा बाजा जोबलांनांगौ आरो रावबो जिरायगोमानानै थायालासिनो रंजा बाजा मोसानानै हगार हरनांगौ आं बेखिनि खावलायनानै गोदान बोसोरनि बयनिबो मोजां हामलायनानै आंनि फंनैसो बुंनो बिथोन मोननायखौ आं बेयावनो फोजोबनो सानबाय गोजोन्थों